4 आगस्टआव जागोन तामुलपुर 6 आगस्टआव जागोन सनितपुर आरो उदालगुरि 12 आगस्टआव जागोन बाक्सा 19 आगस्टआव जागोन चिरां आरो 21 आगस्टआव जागोन क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन हाबाफारि। तामुलपुराव जानो गोनां बे हाबाफारिखौ लानानै बिथोनगिरि हरकेश्वर बर'आ खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों मिथिनानै लानि। जोबोर गोजोनथाव खौरां जे जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्टनि अडिशना मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थांखि लानाय बायदियै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोङो अलरेडि जों खालामखांबाय सानजारि ओनसोलाव डिस्ट्रिक्टआव। दा थिग बिदिनो जोंहाबो तामुलपुर डिस्ट्रिक्टआव जे अडिशन जानो थांगासिनो 4 आगस्टआव जेराव बिनि साखाफाराखौ जोंहा मानगोनां बुहुम सोरां बिथाङा जे मोनसे थागथियारिखौ जे खालामगासिनो सुख्लायनि जोंहा मोनसे अडिट'रियाम दङ जेराव दा बेयाव हाबाफारिखौ लानाय जागोन जेराव साफ्रोमबो टेलेन्टेड जे रोंगौथि गोनां एक्सट्रा रोंगौथि एखुथा रोंगौथि गोनां बिथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन जेरैबायदि मोसानाय मेथाइ खननाय सावगारि आखिनाय फेशन दिन्थिनाय आरो गोबां रोखोमनि फिसा फिसा टेलेन्ट थानो हागौ जेराव बायदि रोखोमनि बारनाय एबा बायदि रोखोमनि खेला दुला गेलेनाय गासिबो रोखोमनि टेलेन्टआ बेयाव बाहागो लानो हागोन आरो बे नङा जे खालि मोसानाय मेथाइ खननायल' बेखौ जों टेलेन्ट नङा गासिबो जेराव जोंनाव जे एखुथा रोंगौथि दं बेखौ लानो हागोन। लोगोसे जोंहा दाब दाब डिस्ट्रिक्टआव जोंहा जानो थांगासिनो जेरैबायदि उदालगुरियाव 6 तारिखआव जागोन आगस्टआव जेरैबायदि बाक्सायाव जोंहा 12 आगस्टआव जागोन 12 आगस्टआव आरो लोगोसे जोंहा चिराङाव 19 आगस्ट आरो क'क्राझाराव 21 आगस्टआव। दा थिग बिदिनो गोबां डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा बुंहरदों जोंना कार्बि आंलंनियाबो बुंहरदेरबावदों जे जोंनियाव लाफै मानो होनबा दाख्लै गलाघाटआवसो जों लानाय जादोंमोन नालाय आरो गुवाहाटीनियाबो बुंहरदों जे जोंनियावबो लाफै आरो गवालपारा साइडनिया बुंहरदों। दा जोङो बैफोर डिस्ट्रिक्टआवबो जों लागोन नाथाय जोंहा 4 आगस्टआव जे जानो थांगासिनो बावलानै खाथियावनो दा माखासे जायफोर गोसो गुदुं बिथांमोना तामुलपुर डिस्ट्रिक्टआव थानाय साफ्रोमखौ आं बेयाव बाहागो लानो थाखाय खावलायहरो। আমাৰ অহা সময়ত যিহেতু বড়োলেণ্ড গট টেলেণ্টৰ ছিজন 2ৰ যিটো অডিশ্যন হ'বলৈ গৈ আছে সেই অডিশ্যনটো অহা 4 আগষ্টত আমাৰ তামুলপুৰ ডিষ্ট্ৰিক্টতে হ'বলৈ গৈ আছে। যেনেকুৱা গহপুৰ আৰু আমাৰ যিটো গোলাঘাট ডিষ্ট্ৰিক্টত হৈ গ'ল তাতেও বহুত সংখ্যাখিনিও আমাৰ এছামিজ আৰু নেপালী কমিউনিটিৰ পৰা ইয়াত ভাগ লৈছে। তাৰ জন্য মই সকলো যিমান টেলেণ্টেড আমাৰ মাজত যিটো BTRত যিটো যিমান টেলেণ্টেড আছোঁ আৰু অসমৰ মাজত যিমান টেলেণ্টেড ল'ৰা ছোৱালী আছোঁ আৰু লগত ইয়াত এছৰ লিমিট নাই যিমান বয়সীয়াল হ'লেও ইয়াত আহিব পাৰিব ইয়াত এছৰ কোনো লিমিটেশ্যন নাই। তাৰ কাৰণে আমাৰ যিটো নিজৰ টেলেণ্ট এই টেলেণ্টটো দেখাবৰ কাৰণে আমাৰ অহা 4 তাৰিখ যিটো আগষ্ট ইয়াত আমাৰ তামুলপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ শুক্লায়ৰ যিটো এটা অডিটৰিয়াম আছে তাত হ'বলৈ গৈ আছে তাতে ভাগ ল'বৰ কাৰণে সকলোক মই আহ্বান কৰিছোঁ আৰু লগতে বিভিন্ন ডিষ্ট্ৰিক্টত আমাৰ অডিশ্যন হ'বলৈ ৰেডি কৰি আছে যেনেকুৱা ওদালগুৰি যেনেকুৱা বাক্সা চিৰাং কোকৰাঝাৰ আৰু বিভিন্ন গুৱাহাটী কাৰ্বি আংলং আৰু ওচৰা ওচৰি যেনেকুৱা আমাৰ বঙাইগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট সেইকেইটাত আমাৰ অডিশ্যন হ'বলৈ গৈ আছে। অডিশ্যনত ভাগ লওক আৰু নিজৰ টেলেণ্টটো দিবৰ কাৰণে আহক আৰু আমি একগোট হৈ কিনি আমাৰ যিটো টেলেণ্ট সেইটো উচ্চ মাধ্যমলৈ লৈ যাবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম।